Hello logofer, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय। दायो माने आङो दाउ बेदर संनो नागिरदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरोना। सोरबाफोर आंनि भिडिअ गोदानै फैनाय दङब्ला साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना लोगोफोर। जोबजासिम नायनानै हो लोगोफोर, अननानै ससेल' नायनो नाङा। नायनानै लाइक कमेन्ट हरदो लोगोफोर, हेफाजाब होलायदो गावजों गाव। ना मा बुङो लोगोफोर? दायो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना। नायलांबाय थादो। जेबो होआ आरोना, ओरैनो माने गाव गोजा रोसि संगोन आरो। आलु दरनैसो होगोन। दाउ बेदर संनायखौनो आङो नोंथांमोनजों माने शेयार खालामनो सानबाय आरोना। साराय जानबाय, ओमफ्राय नै सामब्राम फानलुआ साराया दुंबायानो। आलुखौ एसे एवफ्रामनानै दोनग्रोनोसै आरोना, नङाबा दाबायदिनो आलुखौ एसे गोदै मोनजानो नागिरो नालाय, ओंखायनो आलुखौ खांनानै दोनबाय आरो नै। ओमफ्राय नै सामब्राम हरबाय, माने सिम्पोल संजानोसै आरोना। माने जेबो मैगङाव होलायला आरोना, गाव गोजा जानोसै ओरैनो एसे रोसि जेब खालामनानै। सामब्रामखौ एसे आराम एवनानै लाग्रोनोसै आरो। दाउ बेदरखौ हरबाय आरो। संख्रि हालदै हरनायखौथ' आरो मा खिन्थालायबावनो आरोना लोगोफोर, बेखौथ' माने बयबो होखायोआनोसै। होमबाबो आङो खोन्थानोसै आरोना, आं हालदै होबाय, हालदै गुराबो होनानै लाबाय आरो आङो। लकेल दाउ बेदर आरोना लोगोफोर, दिनै जानोसैलाय आरो। नै जि मोजां जाबाय नै। आलु सोमखांनायखौ लोगोफोर, दाउखौ जि एवबाय आरो एसे गोबाव आरामनो। एबार आलु एवनायखौ होनोसैलाय आरोना। जाबाय। दै होनोसै आं एबार लोगोफोर। दैखौ एसे बुरजा होबाय आरोना, माने एसे रोसि दोननोसै आरो जेब जेबनो। बेदरा मोनबाय नै, बेदर ओंख्रिया मोनबाय आरोना। नै रोसिखौ माने एसे दोनबाय आरोना, बांद्रायबो दोनासै आरो लोगोफोर, बेखिनि दोनबाय आरो। मोनबाय, जानोसैलाय दिनै टेस्टि टेस्टि। बिदिनो संजासाबबाय आरोना लोगोफोर।
बारा गोथाव संजानो रोंलायलाङा ओमफ्राय जेबो होनाय जायाखै दालाय आलुजों संजाबाय आरोना आलु होनानै बिदिबा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय